खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो बे मैथा फाग्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ आंनि बे मैथा फाग्ला इउटुब चेनेलाव फिन खनसे आरोबाव दिनैनि भिडिअ'आव बरायनानै लाफिननाय जाबाय। नै दायो जोंहा आमायाबो हालागासिनो आरो ओरै आमाइनि सेराव दं जोंहा बाजै आरो बै थिनहरनायानो जादों आदा बियो ओरैबायदि गुमा हमनो गोरों फाग्लासो। उन्दैनि मानसिया मा ayo gitu lagi. So दिनैनि भिडिअ'आ बेनोसैमोन लोगोफोर। नोंथांमोनहा मोजां मोनदोंब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालामना होदो, लोगोसे खाथियाव थानाय बेल आइकनावबो क्लिक खालामना होदो। अके